प्रमद बर' बिथाङा गादिनि लुबैसुला नङा। प्रमद बर' बिथाङा बड'लेण्डनि सिमां नुहोनानै रायजोफोरखौ थगायाखै। प्रमद बर' बिथाङा गादिनि लुबैसुला नङा। प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बड'लेण्डनि सिमां नुहोनानै थगायाखै। हाग्रामा महिलारि बिथाङासो गादिनि लबियाव 1 बोसोरावनो BLTनि हाथियार हमनानै सोमावसारनायखौ दोनथ'दोंमोन। मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङासो बड'लेण्डनि बा जोंनि BLTनि हाथियार लानानै संग्राम खालामनाय बेखौसो बिथाङा गादिनि सिमां नुनानै 1 बोसोरावनो दोनथ'दों। जों बेखौसो दिनैनि समाव नायहरोबा जों बेखौसो नुयो। लाइमोन BPFनि दैदेनगिरि जाय गावखौनो समाजनि मोजां मावग्रा सानग्रा बिक्रम कास्टम आरो प्रहलाद बिथांमोना बबे जायगायाव थानानै गावसोरनि आइडिय'लजि आरो थांखिफोरखौ खालामो बेखौ जों रायजो राजाफ्रा मिथिनो आद्रा गैला। दिनै BPFनि लाइमोननि जायफोर दैदेनगिरि होननानै बा समाजनि मोजां खामानि मावग्रा समाजनि मोजां सानग्रा जायफोर बिथांमोना गावखौनो बुंनानै लायो मानगोनां बिक्रम दैमारि बिथां कास्टम बसुमतारी बिथां प्रहलाद ब्रह्ममोन बायदि बिथांमोनखौ आं बेखौसो बुंनो लुबैयो। नोंथांमोना बबे जायगायाव थानानै दिनै बबे जायगानिफ्राय आइडिय'लजि बिथांमोननि थांखि बे थांखिखौ बबे जायगायाव खालामो बेखौ जोङो जोंनि रायजोफ्रा मिथिनो आद्रा गैला। हाग्रामा महिलारिनि बाथौ खेराइ रिजर्टआव थानानै BPFनि थांखि एजेन्डाफोरखौ खालामो। नोंथांमोना हाग्रामा महिलारि बिथांनि बाथौ खेराइ रिजर्टआव थानानै नोंथांमोना गासैबो BPFनि जे थांखि बा BPFनि एजेन्डाफोरखौ नोंथांमोना खालामो। सोलिफु दाननि फैगौ 13 खालाराव 3 नं सिडली बिधानसभा बियाबनि बिसायख'थिनि फोसावथाय मेलाव थांनाय मैया खैला मेलायाव लाइमोन BPFनि दैदेनगिरि बिक्रम दैमारि कास्टम बसुमतारी आरो प्रहलाद ब्रह्मआ आथिखालनि बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि सायाव माखासे बुंनाय बाथ्राखौ लानानै गोख्रों सोंथि खालामदों UPPLनि मावथि सारअन्थाइ बर'आ। मैया सिडली समस्तिनि जोंनि खैला मेला ओनसोलाव BPFनि सानैसो सेंग्रा दैदेनगिरि बिथांमोना बिक्रम दैमारि कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म बिथांमोना खैला मेला ओनसोलाव थांनानै जोंनि प्रमद बर' बिथां बिटिआरनि CM बिथांनि सायाव माखासे नंखाय बाथ्रा बुंदों बा बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथाङा लायनो एबसुनि आफादगिरि जानानै बर' हारिखौ बड'लेण्डनि सिमां नुहोनानै जे मेगनाव मोदै लानानै ब्लेकमेलिं खालामनानै जे बिथाङा दिनै बिटिआरनि चिफ बा गादियाव जिरायबाय होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा बुङो जे बर' हारिखौ बिथाङा गोबाव सम थगायबोबाय होननानै बुंदों। आं नैबे मोनसे बाथ्राखौसो सोंनो लुबैदों मानगोनां बिक्रम दैमारि बिथां कास्टम बसुमतारी बिथां लोगोसे जे हाग्रामा महिलारि बिथांखौ आं सोंनो लुबैदों नोंथांमोननि जे बिक्रम दैमारि नोंथांमोननि जे हाग्रामा महिलारिया मोनसे समनि BLTनि आफादगिरिमोन नोंथाङा बेखौ मिन्थिगोना मिन्थिया? नोंथाङा बेखौ मिन्थिगोना मिन्थिया जे BLTनि एजेन्डाया मामोन? BLTनि थांखिया मामोन? BLTखौ मा थांखि लानानै BLTखौ जोनोम होदोंमोन? मानगोनां सिलांगा बसुमतारी आफादगिरि बै समाव 1996आव आफादगिरि बिथाङा जानानै फाउन्डार आफादगिरि बिथां रुंसारि जानायनि उनाव 1998आव रुंसारि जानायनि उनाव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा BLTखौ आफादगिरि महरै सालायदोंमोन। बिथांमोननि एजेन्डाया बड'लेण्ड सोरजिनायनिमोन। बिथांमोननि एजेन्डाया जोंनि बर' हारिखौ जौगाहोनायमोन। बर' हारिनि गेजेराव बड'लेण्ड सोरजिनायनिमोन। मानगोनां बिक्रम दैमारि नोंथाङा मिन्थियाब्ला नोंथांनि हाग्रामा महिलारि बिथांनियाव सोंनानै ला। नोंखौ फिसिनानै दोननाय हाग्रामा महिलारि बिथांनियाव नोंथाङा सोंनानै लानो हागोन जे BLTनि माने जिथु थांखि बे थांखिया बड'लेण्ड सोरजिनायनिमोन। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा आफादगिरि 1998आव मोननायनि उनाव बिथाङा 1999नि जुलाइ दानावनो BLTनि संग्राम खालामनाय हाथियार लानानै संग्राम खालामनाय बे संग्रामखौ जुलाइ दानावनो बिथाङा फोजोबनायनि मोनसे फोसावदोंमोन। अब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा 1998निफ्राय 1999नि जुलाइ दानाव लासै 1 बोसोरल'सो बिथाङा आफादगिरि BLTखौ दैदेनबाय। अब्ला 1 बोसोर बिथाङा आफादगिरि दैदेननायावनो जे बिथाङा मोनसे एकर्ड खालामबाय 2003 सनाव जायखौ जोङो नैथि गोरोबथा BTC एकर्ड होननानै बुङो। अब्ला नोंथांमोननि हाग्रामा महिलारिनि जि बड'लेण्ड सोरजिनायनि सिमाङा बहा खारखो? नोंथांमोना जे दिनै प्रमद बर' बिथांखौ बुंबाय थायो जे बिथांनि बड'लेण्ड सोरजिनाया ओरैनो नंखायसोमोन बड'लेण्डनि मुङा बड'लेण्ड रायजोफोरखौ थगायनायसोमोन होननानै। अब्ला आं बेखौबो सोंनो लुबैदों
फिन सोंबावनो लुबैदों बिक्रम दैमारि नोंथां आरो हाग्रामा महिलारि बिथांखौबो सोंबावनो लुबैदों हाग्रामा महिलारि बिथांनि बड'लेण्ड सोरजिनाया मानो 1 बोसोरावनो जोबखो मानो बिथाङा जे हाथियारजों संग्राम खालामनाय बेयो मानो 1 बोसोरावनो जोबखो बिथाङा नंगौना जे बिएससि जोंनि बिएससिनि जे माने बिएससिखौ बिथाङा दैदेननोबा जोंनि बर' रायजोनि बिथाङा चिफ जानो गोसो जानानै बिथाङा 1 बोसोरावनो जोंनि बिएलटिनि संग्रामखौ बड'लेण्डनि जि सिमांखौ बिथाङा फोजोबबाय नामा जोंबो सोंथि सोंनो हायो दिनै नोंथांमोननि जे बुंनायनि फिननायाव दिनै प्रमद बर' बिथाङा 2009 निफ्राय 2020 सिम जोंनि बर' समाजखौ बा जोंनि एबसुखौ दैदेननानै बिथाङा बर' समाजखौ खौसेयाव लाबोनानै दिनै बड'लेण्डनि जोंहा जिहेतु सिमां बे सिमाङाव लासै जोङो सौहैनांगौब्ला जोङो मोनसे स्टेप आवगायबायनांगौ होननानै जाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो आंनि मोनदांथियाव बा जोंनि रायजोनि मोनदांथियाव बिथाङाबो बै समाव सानदोंमोन जे जोङो बिएलटिखौ दोनथ'नानै बा जोंनि बिएलटिनि जि संग्रामखौ दोनथ'नानै जोङो बिटिसिखौ जोङो एकर्ड खालामनि होननानै बिथाङाबो साननानै बर' रायजोनि थाखाय मोजांनि थाखाय साननानै बिथाङाबो बिटिसिखौ एकर्ड खालामदोंमोन थिग बिदिनो दिनै जोंनि मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङाबो दिनै बर' समाजनि थाखाय साननानै जोंनि बर' ओनसोलनि थाखाय बा बिटिआरनि थाखाय साननानै बिथाङाबो जोंनि बड'लेण्डनि जा सोमावसारनाय बेखौ दोनथ'नानै बेखौ बावहायनो माने दोनथ'नानै जि बिटिआर एकर्ड थामथि गोरोबथा बेखौ बिथाङा खालामबाय अब्ला बिथाङा 2009 निफ्राय 2020 सनसिम बेसेबां गोलाव मोनसे सम संग्राम खालामनानै एबसुआव थानानै आफादगिरि जानानै बिथाङा जे संग्राम खालामबाय बर' रायजोनि थाखाय बिथाङा जे खामानि मावबोबाय बिथाङा बेफोर गासैखौबो साननानै दिनै इउबिपिअ जोंनि एनडिबि मोनब्रै हानजाखौ लानानै बिथाङा एकर्ड खालामबाय नाथाय जोंनि बेराफारसेथिं नायोब्ला हाग्रामा महिलारि समा बै समाव जोंनि मोनसेबो जे बर'नि आफादफोरखौ लाफानानै बिथाङा एकर्ड खालामाखै बिथाङा गाव हारसिं आफादगिरि जानाय जितु बिएलटि बे बिएलटिजोंसो बिथाङा एकर्ड खालामबाय बिएलटिखौल'सो लाफानानै बिथाङा एकर्ड खालामबाय जोङो बे समाव बुंनो लुबैयो जे प्रमद बर'आ गादिनि लुबैसुला ना प्रमद बर'आ बर'नि थखायसुला ना दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा लुबैसुला जों बेखौसो सोंगोन बिथाङा जे 1 बोसोरावनो फोजोबबाय गावनि संग्रामखौ आफादगिरि बिबानखौ मोननाय लोगो लोगोनो बिथाङा जे 1 बोसोरावनो फोजोबबाय जोङो बेनि फारागथिखौ नायोब्ला जों दिनै बुंनो हायो प्रमद बर' बिथाङा गादिनि लुबैसुला नङा प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बड'लेण्डनि सिमां नुहोनानै थखायाखै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङासो बड'लेण्डनि बा जोंनि बिएलटिनि जि हाथियार लानानै संग्राम खालामनाय बेखौसो बिथाङा गादिनि सिमां नुनानै बिथाङा बे 1 बोसोरावनो दोनथ'दों जों बेखौसो दिनैनि समाव नायहरोबा जों बेखौसो नुयो आङो बेखौबो बुंफानो सानो दिनै बिपिएफनि लाइमोननि जायफोर दैदेनगिरि होननानै बा समाजनि मोजां खामानि मावग्रा समाजनि मोजां सानग्रा जायफोर बिथांमोना गावखौनो बुंनानै लायो मानगोनां बिक्रम दैमारि बिथां कास्टम बसुमतारी बिथां प्रहलाद ब्रह्ममोन बायदि बिथांमोनखौ आं बेखौसो बुंनो लुबैयो नोंथांमोना बबे जायगायाव थानानै दिनै बबे जायगायाव नोंथांमोननि जितु आइडिय'लजि जितु नोंथांमोननि थांखि बे थांखिखौ बबे जायगायाव खालामो बेखौ जोङो जोंनि रायजोफ्रा मिथिनो आद्रा गैला नोंथांमोना हाग्रामा महिलारि बिथांनि बाथौ खेराइ रिजर्टआव थानानै नोंथांमोना गासैबो बिपिएफनि जे थांखि बा बिपिएफनि एजेन्डाफोरखौ नोंथांमोना खालामो बै हाग्रामा महिलारि बिथांनि बाथौ खेराइ रिजर्ट बे सामथाइबारि ओनसोलाव जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सामथाइबारि ओनसोलाव बे गंसे बाथौ खेराइ रिजर्ट बे रिजर्टखौ जोंनि सामथाइबारि ओनसोलनि रायजो राजा जोंनि बर' समाजनि माखासे आफादफोर जायफोर बर' फरायसा आफाद बै जायगानि ओनसोलनि सुबुंफोरा दिनै साननैसो सिगाङाव मोनसे गाज्रि थासारिनि थाखाय मोनसे बावहाय जौ जुवानि मोनसे गुबुंले मोनाबानो सान हाबनाय लोगो लोगोनो बावहाय मोनसे जे ओनसोलनि रायजोफोरा बै सामथाइबारि ओनसोलनि रायजोफोरा थानो हायै बा मोनसे थासारिखौ नुनानै कमप्लेन होनो गोनां जादोंमोन मानगोनां बिक्रम दैमारि नोंथांमोना बै जायगायाव थानानै दिनै बिटिसिखौ गावसोरनि बा नोंसोरनि
BPF नि पावाराव लाफैनो नागिरदों नोंथांमोना बैफोरबायदि जायगायाव थानानै रायजोनि मा मोजां मोनसे खामानि मावगोन दिनै रायजोफोरा बुजिनो आद्रा गैला।